आफादनि बानजायनायाव 37थि फुटबल जोलुर गेलेनायनि गाहायानो दिनैनि बे खेलाखौ बेखेवगिरि महरै नोंथाङा बाहागो लानानै नंगौ खाग्राबारि दख्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो खाग्राबारि स्पर्ट्स एस'सिएशन जथायै दिनै दखरानि सिङाव थानाय 12सा जायफोर बड'लेण्ड मार्टियार बड'लेण्ड मुंख्लं बिथांमोननि गोसोखांथियाव 31थि फुटबल टुर्नामेन्ट 2025 बिथांमोना खुंदों। आं गिबिसिनथारावनो बिथांमोनखौ खाग्राबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो खाग्राबारि स्पर्ट्स एस'सिएशन बिथांमोनखौ साबायखर बावगोन जिहेतु बिथांमोना मुंख्लंफोरखौ हदाय गोजोर खालामनो बिथांमोनखौ हदाय गोसोखांनायनि मोनसे बे जोलुर गेलेनायनि गेजेरजों मोनसे लामा बिथांमोना लादों आरो बिनि गेजेरजों जोंनि ओनसोलनि आरो लोगोसेनो जोंनि इयुननि फिरिफ्रा जोंनियावबो जे मोनसे समाव बड'लेण्डनि सोमावसारनाय जादोंमोन आरो बे बड'लेण्डनि जिथु सोमावसारनाय बेयावहाय खाग्राबारि ओनसोलनिफ्राय जे 12 जन माने मुंख्लं जादों बे जोंनि इयुननि फिरिनो मोनसे मेसेज होलांनायनि मखद मोनसे हाबाफारि बे दा दिनै बिनि गेजेरजों जोंनि मुंख्लं बिथांमोनाबो हदायबो बोसोरफ्रोमबो गोसोखांजाबाय आरो बिथांमोननि जिथु जाथिनि थाखाय बावसोमनाय गावनि आगोमा जिउखौ बावसोमनाय बियो हदाय जोंनि गोसो गोरबोआव जोङो थागोन आरो बेजों लोगोसेनो जोंहा जायफोर गेलेगिरिफोर बिथांमोनाबो मोनसे प्लेटफर्म मोनदों बिनि गेजेरजों गावनि जिथु रोंगौथि गेलेनाय देखौ फुटबल देखौ गावनि जि प्रतिभा बेखौ दिन्थिफुंनायनि मोनसे खाबु बे जों बाहागो लानो हानाय गेलेनाय बे आलासि बादायलायनायनि बिथांमोनखौ आङो सिनायथिनो सानदों। गतिके दखरा आफादखौ टंला दखरा दुलाराय बर' फरायसा बेबायदि आफादनि मावगिरि आफादगिरि हाबाफारियाखौ हदाय राजिब बर' कन्टिनिउ दा खालामगोन बिथांखौ लांबाय गावनि थागोन आरो सिनायथिखौ बे खाग्राबारि होनो थाखाय दखरा गुरै दुलाराय बर' खावलायबाय। फरायसा आफाद बायदि गुबुन गुबुन दखरा आफादफ्राबो जोंहा दिनै बे जोलुर गेलेनाय आरो गुबुन गुबुन आयदाफोर भलिबल गेलेनाय सोरबा काबादि होदों बेबायदि हाबाफारिफोरखौ मुंख्लंफोरखौ बे गोसोखांनो समावहाय थाखाय आं सिनायथिनो बिथांमोननि जिथु सानबावदों बावसोमनाय बिथांमोननि जिथु टंला अबदान दखरा दुलाराय बर' फरायसा बेखौ आफादनि गोजोर खालामनो गाहाय थाखाय नेहाथारि नाजानाय देदसिं दुलाराय बर' बर' फरायसा आफादा बिथांखौ गावनि सिनायथिखौ होनो नाजाबाय थाखाय थानाय गुरै जादों। खावलायबाय। दा बे हिसाबै जोङो साबायखर हदाय थाबाय। मुंख्लं बिथांमोनखौ जोङो गोथाङै दोनगोन आरो बिथांमोननि जिथु अबदान बिथांमोननि जि बावसोमनाय बिथांमोननि जाथिनि थाखाय गावनि जिथु आगोमा जिउखौबो बावनो थाखाय जि माने आगानसेबो फावसोयै जि मोनसे स्पिरिट बेखौ हदाय जों गोथाङै लाखिनो दुलाराय बर' फरायसा आफादा नाजालांगोन। ओरैनो उदालगुरि जिल्ला हिसाबै खेला धुलायाव खुब माने मेनलि जोङो बुंनांगोन फुटबल जथेस्थ'खिनि फुटबल टुर्नामेन्ट जोंनि उदालगुरियाव जायो। दखरा आफादफ्राथ' जोंहा होयोआनोसै आरो बेजों लोगोसे गुबुन गुबुन क्लाबफ्रा बेबायदि फुटबल गेलेनाय बे कम्पिटिसनफोरखौ टुर्नामेन्टफोरखौ खुंनाय जायो। दा बे समाव जों गोबां बाहागो लानो हानाय बेबायदि क्लाबफोरा बाहागो लायो न' डाउट बे भेरगाव फुटबल ब्लक गेलेनायफ्राव बाहागो कमिटि लायो इउपिपिएलनि आरो बिनि ट्रेजारार गेजेराव आदा नंगौ बिजय गोबां मुसाहारि आरो बेबायदि बिथांखौबो गावनि लाइमोनफोरबो थाबाय सिनायथिखौ होनो थाखाय इयुथ्सफोर गुरै जायफोर खावलायबाय। खोब बेबायदि लोगोसे खेला गांसे धुला आर'नाइजों बरायना लानो गेलेनायफोरजों थाखाय गुरै बिराद खावलायबाय। जुरित' गैया आरो जायफोर बेबायदि सिनायथि होनो आखायाव कारिकुलार लादों एक्टिभिटिसफोर जेरै भेरगाव फुटबल ब्लक भलिबलनो कमिटि इउपिपिएल इउथ उइंनि गेलेनायफोराव जायफोर खोब इनभल्भ आफादगिरि गैया दावहारु बर' आदा बैबायदि बिथांखौबो गावनि बेक्तिफोर सिनायथिखौ होनो थाखाय गोबां गुरै दङ खावलायबाय। जायफोरा दिनै लोगोसे गांसे फरायनाय आर'नाइजों दिखाव बरायनानै थाखाय खोब गुरै गोसो खावलायबाय। होनानै दङ बिथांमोना मोजाङै फरायदों खाग्राबारि गियान दखरा लादों बिया खिन्थु बाथौ गौथुमनि आरोबाव मोनसे कलाबरेट गाहाय केटेगरि दङ नेहाथारि आदा बिपिन बिसोरो बर' ना बिथांखौबो फरायनायथिं गावनि मोजां ना सिनायथिखौ खेला होनो थाखाय धुलाथिं गुरै मोजां खावलायबाय। बिसोरो जास्ट माने लोगोसे गांसे एसे आर'नाइजों बरायनानै थाखाय गुरै खावलायबाय। गिदिंथिंलाबायनाय बाइक उरायथिंनाय जौ जुवाफोराव इनभल्भ साबायखर थानाय थाबाय। बेबायदिखौबो जों गोबां नुदों। दा जोङो खनसेयाव बे बेफोर समाव गासैखौ जोङो बन्द' सिनायथि होनाय खालामजोबनो हाबाफारिखौ हागोनाबो बे जोङो पसिबोलबो नङा दोनथ'नो आरो सानबाय। जों इयुननि बुंगोन समाव बेयो जोङो मोनसे सिनायथि होबावगोन। समयजों खारफानो रोङैयाव किसुमाना बेबायदि दिनै जादों। जोङो दिनै मबाइल फैदों इन्टारनेट फैदों बेफोरजों गबबदों गारि गुरा दिनै गोबां जोंनि ओनसोलफोरावबो सालायनो हानाय जाबाय थाखा फैसा एसे फैदों बेजों गबलांदों जुगजों खारफानो हायियाव निस्सय गोबाङा दिनै आन्दायदों आरो बे बेलायाव
जों खावलायगोन जुदि जोङो खेला धुला गेलेनाय फारसे जुदि गावखौनो मुखुब दोनोबा निस्सय जोङो किसुमान एन्टि ससियेल माखासे एक्टिभिटिफोर लोंनाय जानाय आड्डा मारिनाय गिदिंथिंनाय बेफोरो निस्सय खम जागोन आरो इन्डिभिजुवेलि गावनि केरियार दानायावबो जोंनि लाइमोनफ्रा मोनसे नङा मोनसे लामा मोनलांगोन आं बेखायनो खावलायगोन लाइमोन जोंनि इयुथ्सफोरखौ सेंग्रा सिख्ला गासैखौबो आं खावलायगोन जे खेला धुलायावबो जों गोसो होनांगोन आरो दिनैनि तारिखाव जोंबो खोब माने बिदि गोलैसोना थानाय आरो जोंनियाव मोनसे लिबारेलिजमाबो मोनफैबाय आगोलनि समफोराव जोङो स्कपफोरखौ मोनाखैमोन न' डाउट जोङो खोब गेलेनो गोरोंब्लाबो जोंनियाव मोनसे पटेनसियेला दङब्लाबो जोङो स्कपफोरखौ मोनाखैमोन नाथाय दिनैयो जथेस्थ'खिनि लिबारेल जाबाय आरो जोंनि इयुथ्सफोराबो माखासे मानि खेला धुलाफ्राव स्कप मोननायखौ जों नुदों आरो बेबायदिनो आवगायबोयोब्ला निस्सय जों बयबो बिनि गेजेरजोंबो गावनि जिउ राहाफोरखौबो दानो हानाय बेबायदि लामाफोरखौ जों नुहुरदों आरो बे स्कपखौ जों लानो नांगौ जोंनि लाइमोनफ्रा नैबे समाव मोनसे